Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स दिनैनि भिडिअआ जोंनिथिंथ' जोंहानि न'आवहाय जितु गामिनि न' बेयावहा गोजांथाराखै आरोना माने सरि मा बुंफ्लांदों गोजाङो आरोना दाबो माने ओमफ्राय गुवाहाटियावसो गोजांथारा माने गरम जाबाय आरो ओमफ्राय आं कम्पिउटार क्लास लाहैनायावबो बिराद गरम मोनो बेखायनो आंहा सब विन्टार कालेक्सन गोजासो आरो ड्रेसा बेखायनो सामार कालेक्सन माने नांगौ होननानै आङो शपिं खालामनो थांनो नागिरदों स नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो नामा होनो थ' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो ओमफ्राय लोगोसे नै बेयावहा माबा बानायगासिनो ब्रिज बानायगासिनो अभार ब्रिज दाबो कमप्लिट जायाखै जों बुरैबासो कमप्लिट जासिगोन खोमा ओमफ्राय नै जोङो फरएभार 21 मोनफैबाय आं बांसिन फरएभार 21 निनो गानखायो आंनि बांसिन ड्रेसफोरखौनो नोंथांमोना नुगोन फरएभार 21 नि ओमफ्राय नै बे गानबाय थानाया आङो फरएभार 21 नि नङा ओइ सेन्देला नङा गस्लाबो नङा दे ओमफ्राय नै नायदिंगासिनो बिराद मानसिफोर खिराफोरबो नायसोदो नै ओमफ्राय नैबे गस्लाखौ मोजांथार नुदो नायनोसै माबायसा नुयो आंजों नै माबायसा नुदो नोंथांमोना कमेन्ट्स खालामनानै खिथाहरलाय खिन्थु आं बेखौ बायनानै लाबोआसै आं बारा शार्ट गाना आरोना बांसिन टि शार्टखौसो गानो आं ओमफ्राय नै जोंहा टेक्लाबो फैदो ओमफ्राय हौवाफोरनि कालेक्सन मोजां मोना फरएभार 21 बेखायनो बेस्रा मबाइलल' नांनानै थागासिनो ओमफ्राय नैबे गस्लाखौ मादि नुदो बिराद मोजां मोनो आरो मेटेरियला माने एकदम सफ्ट ओमफ्राय कटन टाइपनि बे बेसा ओमफ्राय नायलांबाय थादो नोंथांमोना आं बारा पेक बखिबाय थाला नैबे ब्लेक कालारनि फ्रकखौ मोजां नुदोंना नोंथांमोना आं मोजां नुदोंमोन आरोना खिन्थु आखाइ गोलाव आरो दाथ' सामाराव गाननो हानाय नङा आरो गोसोम कालारा गुदुं जायोना बेखायनो आं नैबे व्हाइट कालारखौ नायबाय आरो ओमफ्राय आं बे व्हाइट कालारखौ ट्राइ खालामनानै नायदोंमोन आरो उनावहाय ओरैबायदि ल'दादा नुयो फार्स्टआव आं मोदोमखौ फिसा खालामग्रोनांगोन बेनि उनावसो आं बेफोर गस्ला गाननो हागोन ओरैनोथ' आं बांसिन जेनेबा मा होनो फ्रकफोर गानबाबो बिदि ल'दादा नुनायफोरखौ बारा गाना दिसुन एसे माने बडियाव सिथाबना थानाय ना बेफोरबायदिखौसो गानो एसे गुवाहाटीनि जितु फरएभार 21 नि मल दङना बेयावहाथ' आंखौ रावबो सिनाय गैयानो हारसाफोरानो ओमफ्राय नैबे गथ'आबो आंनि भिडिअ नायनो आरोना मा हेल्प खालामना होयो आंखौ शपिं खालामनो थांबाथाय पुरा बेग सेग लाना होयो माने बिराद रेसपेक्ट खालामो आरो बिराद अनो ओमफ्राय नैबे आब' जितु बिलिं खालामगासिनो ना बेबो बर'सो बिराद मोजां आब'मोना बिराद मोजां आरो सार्भिसा फरएभार 21 नि गुवाहाटीनिया ओमफ्राय जोंनि हिन्जावफोरनियावथ' एसे मोजां स्टाइलनि फैनाय फरएभार 21 आरो बाखि सहम बा बिदि पेन्टालुन्स बेफोरावबो मोजाङानो फैयो दिसुन ट्रेन्ड्सफोरावबो खिन्थु आं फरएभार 21 खौ बेटारसिन मोनो माने हिन्जाव मानसिनि शपिं खालामनायाथ' एसेबां थाबनो जाया नङा होनबा थिग बेबायदिनो गेमस्रि दैमारिनाबो थाबनो जाया बेखायनो बिराद गोबावथार लाबाय ओमफ्राय मा लाबोखो आं बारा देखायबाय थायासै भिडिअ गोलावद्राय जागोन होननानै एबारे मोजाङै दिन्थिलांगोन आं नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम
स' नै दायो रुमावहा मोनफैनानै आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन आं मा लाबोखो नोंथांमोना नेनानै थादो फार्स्टआवनो दिन्थिनो सानबाय आङो नैबे टपखौ लाबोदों आङो नैबे क्रप टप कटननि बायसा आरो मेटेरियला उनथिंजाय सेन दङ बेक साइडआवहाय ओमफ्राय सिगांथिंथ' बिदि सिम्पोल बेखौनो आरो माबायसा नुदो कालारा आं गानबासो मिथिसिगोन आरो निउड टाइपनि आरो कालारा ओमफ्राय नेक्स्टआव दङ आं बारा मोजां कालेक्शन आंनि थाखाय फैयाखै माने आंनि चइसनि जेरैबायदि क्लथ्स बेफोरखौ आं मोनफैनाय बायदि मोनाखै आरोना बेखायनो आं बारा माने बायाखै नैबेयो जाहैबाय पेन्ट इदिनो मा होनो गोदोर आरोना मा होनगोन बेखौ दा नै पेन्टआ बेबायदि आरो पेन्टआ पेपार प्रिन्टनि साइजआ नै बेफोरबायदि ओमफ्राय बेजों लोगोसे मोनसे जेकेट दंफायो सेम आरो बेबो पेपार प्रिन्ट उनफोरनि भिडिअ'आवहाय आंखौ गानबा नुखागोन नोंथांमोना आं भिडिअ'आवहाय गानबाथाय नोंथांमोनाथ' नुखागोन नैबेयो जाहैबाय जेकेट बेबो बेनिनो सेट आरोना बे पेन्टजों नैबे जेकेटजों सेट नोंथांमोना गानबाथाय नुखागोन बेनि उनावहाय दङ सानफ्लावार प्रिन्टेड नैबे पेन्ट गानना नायदोंमोन आं थन्थ्रामायना दङ माने दै खाथिफोराव गाननो बिराद बरिया जागोन आंखौ गानबाथाय नुखागोन दे नोंथांमोना आङो दा गाननानै दिन्थिलायला नैबेबायदि टाइपनि आरो गाहायथिं गिदिर पेरेरेल ना मा होनो गोदोनि ट्राइ मोनसे नैबे माल्टि कालार नैबेबायदि हलिउड सेलिब्रिटिनि प्रिन्टेड आरो नैबेयो बरियाखा हलिउड सेलिब्रिटिनि प्रिन्टेड नोंथांमोना गानबा बेखौ नुखागोन स' बारा मोजाङै देखायबाय थाला आङो ओमफ्राय दङ नैबे मा होनगोन बेखौ आउटार आरोना मा होनगोनथाय मिथिला आङो नैबे आउटार नै दा आङो जेरैबायदि नैबेखौ गाननानै दङ ना एसे बिग साइजनि नैबेबो बिदिनो आरो आं मोजां मोनो माने बे ड्रेसखौ गरम दिनावबो गानजागोन आरोना एसेबां गरम जानाय नङा नै बेफोरबायसा आरो सायावहा माने आंनो शुटिं टाइमाव बिराद मोजां मोनो आङो ड्रेसफोर चेन्ज खालामनायाव बा ओरैनो शर्ट ड्रेस गाननानै जुदि शुट खालामनोबा बबेबा जायगायाव बोरैबा मोनना ओमफ्राय बेखौ गानना लाबाथाय कम्फर्ट फिल जायो आरो आरामबो गुदुंद्रायबो नङा गुसुद्रायबो नङा गुसुसो ओमफ्राय आं दिनै जिमानखिनि ड्रेस बायदो बेयावहाय बे मोनसे पिसावनो एसे एक्सपेन्सिभ नैबेयो प्राइसआ नै गांसेयावनो बेसे 3199 अलमस्ट 200आनो माने 3200 आरोना बे मोनसे पिसावनो ओरैबायदि मोजां खिन्थु साइनिं टाइपनि आरोना थान्दा जि आराम स्कार्टआ खिन्थु बिराद मोजां मेटेरियला बेखायनो दाम लादों खोमा आरो नुनायावबो बिराद मोजां नालाय साइनिं नै बरियाखा बेखायनो दाम खोमा ओमफ्राय बिनि उनाव आं बारा जेबो लाबोआसै मोननैसो इनार लाबोदों आङो बेखौ आं दिन्थिनो बेनि उनावहाय दङ नैबे टिउब टप नैबे टिउब वाइट कालारनि ओमफ्राय मोनसे ब्लेक कालारनि टिउब लाबोदों आङो नैबेयावहा आराम जायोना गाननो ओमफ्राय बेनि उनाव बेफोर गासैबो इनार गोजा दायो सामारावहाय बायोना गस्ला गाननो बेबायदि इनारखौ गानबा थान्दाबो मोनो मा कालारनि लाबोदों आङो
नैबे खालामदो माल्टि कालारनि ओमफ्राय बिनि उनावहाय लास्टावहाय नैबे मोनसे सामारनि थाखाय गस्ला स' बेखिनियानोसै दिनैनि शपिंआव बारा एसेबां कालेक्शन मोजां कालेक्शन फैयाखै बेखायनो लाबोआसै आं बारा स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय आरो गानना दिन्थिनो थाखाय दुखु मोननो नाङा आंनि व्लग भिडिअसफोरावनो आंखौ गाननाय नुखागोन बेखायनो आं गानबाय थानो बाबाय उन्दुनोबो ओंखारबाय आङो एसे मोनानानै सफैबाय नालाय स' बाय टेक केयार